थांनोथ' लुबैयो बड'लेण्डफोरावबो गारिखौनो गाखोनो हाया आङो बाक्सा चिरां उदालगुरि बिजनि ओइजा क'क्राझार बुजा So guys, नोंथांमोन आं मोनसे बुस्थु देखायगोन फार्स्टआवनो नोंथांमोन बुंनानै होग्रोदोंसै दाखालिबो आं क'क्राझार थांदोंमोन ना बेनिफ्राय भिडिअखौथ' मानो होआखै आङो भिडिअखौ होदोंमोन बावखुंग्रि थांनाय हाजो गाखोनाय मानाय भिडिअफोरखौ होदोंमोन आङो खिन्थु बेयाव भिडिअआ डिलेट जालांबाय बेनिफ्राय सप्तासे आं भिडिअ होनो हायाखै बेनि थाखायनो आङो दासिम भिडिअ होआखैमोन नै बे फान्थाव ना मा जाखो बिलाइआबो नै फान्थाव होनना बुंदों खिन्थु आं दिनैसिम नुफेराखै आरो बहुत गोबां मानसिफोरानो जोंनि गामिनिफ्रायबो नुफेराखै बोरै जायो बेखौ So guys, बेनिफ्राय बेना जोंना भट जासिगोन ना माबा खालि माला शुक्रबार 28आव जोंनि भट दं ओमफ्राय आंनाथ' गामियावनो जागोन र' खिन्थु नै बेना न'आव थांनांगौ ना थांनो मोना ना नोंलाय भट होनानै मा खालामनो मोदी सरकारनिफ्राय फैसा जानांगौ बा मालाबा फैसा मोनदो आरो भट होनानै फैसा नाङा मानसिनो खिन्थु जायगाफ्रा डेभेलप जानांगौ भट होनाय मोजां केन्डिडेट फैनांगौ केन्डिडेट माने बिसोरबोथ' र' बोरैबाफ्रा एसेबांखिनि थाबनो गासैबो जायगाखौ नायजोबनो हाया खिन्थु लासैनो बिसोरबोथ' मिथियोना बबेयाव मा जाना दं खिन्थु मोजां केन्डिडेट बाथाय गासैबो बानायजोबनांगौ आरो बेनो आंना करापसना एसेबांखिनि खालाम बयबो खालामखायो आं बेखौ एसेबांखिनि मानिया माने एसेबांखिनि फाजाया एसे एनै करपसना थाखायो थेवब्लाबो माखासे खामानिखौ मावना होनांगौ दा जोंनि लामाफ्रानो बोरै एसेबां दिननिफ्राय पेन्डिं जाना दं दस्रा साफा मोजां जाजोब्बाय बेनिफ्राय जोंहानि ओंख्रिया दिनै दिंखिया आरो फान्थाव जाया आं फान्थाव मोजां मोनालै दिंखियाजों दावदैजों मोनसे खोथा बुंनानै होनि र' जोंहानि दै नैबे साइडआव स' गाइस भिडिअनि गेजेराव नोंथांमोननो रुमि नभेलनि सायाव बुंनानै होनि जेराव नोंथांमोना माने गोबां फैसा इनकाम खालामनो हागोन नोङो जुदि बेयाव रेजिस्टार खालामोबाथाय बेयाव 41 रुपिस फ्रियावनो मोनगोन लोगोसे बेयाव रिफार एन्ड आर्न माने लोगोफोरजों शेयार खालामनोबो हायो दे नों शेयार खालामनानै इनकाम खालामनो हागोन लोगोसे बेयाव शपनि अपसनबो दं नोंनो जेसेबांखिनि फैसा नांगौ नों रिसार्च खालामनानै लाबानो जाबाय स' गाइस दा आङो ड्रागन भार्सेस टाइगारखौ प्ले खालामबाय नोंथांमोना आङो फार्स्टआवनो आङो ड्रागनाव होना नायदोंसै अके ड्रागनाव 200 होनि र' बेनिफ्राय बे देरहायोबाथाय आं 400 होखागोन दे नायदोंसै र' बेसेबांखिनि देरहायोना देरहाया फार्स्टखौ अके फार्स्टआव देरहाबाय बेयाव सोरबा रिसार्च खालामनो रोङाखै दे आं नोंथांमोननो लागैले आं नेक्स्टफोराव बुंनानै होगोन माबायदि खालामो ओमफ्राय गोबां मानसिफोरा रोंखायो आरो जायफोरबा गेलेनो रोङो नोंथांमोनासो गेलेबानो जाबाय मानोना गोदान मानसिफोरा गेलेबाथाय आदत जागोन ना बेनिखायनो आं बेखौ होननानै होखाबाय फार्स्ट आङो एबार खेबसेयाव मा जायो 400 होगोन होनना बुंदोंमोन ना अके जेनटेन देरहाबाय बेयावबो बेखौ आं बारा गोबाव गेलेबाय थाला मानोना बे आदत जाबाथाय गाज्रि बेनिखायनो डाइरेक्ट उइथड्र खालामगोन आं नोङो मोननै अपसन दं इउपिआई नङाबा बेंक एकाउन्ट नोंनो जेसेबांखिनि रां नांगौ बेयाव ट्रेन्सफार खालामना लाबानो जाबाय दसेनो साक्सेस जायो आङो डिसक्रिपसनाव होनानै होदों दे नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय बेयावसो जायगा मोनदों आरो बै हांसो दंना बेयाव दाबसे जायगा बाहाया मोनसेल' ओमफ्राय हांसो मानै बिदै दैयो दाउ मासे बिदै दैयो मोनसेयावनो ना बाहाया मोनसेल' खिन्थु हांसो मानै बेयावनो दैगासिनो दाउआबो दैगासिनो ओमफ्राय दा ओंखारनो जासिगोन साननैसो उनाव आं नोंथांमोननो देखायगोन र' दा हांसोनि बिमाया सोर जागोन दाउनि बिमाया सोर जागोन हमनोनो हानाय नङा खोमा फिसाफोरा हांसो बिमाया दै गगासिनो दंना ओमफ्राय बे गनानै उनाव फिसा ओंखारबाथाय दाउ फिसाया बि हांसोदों थागोन बिमा बायदि मोनगोनब्रा बि दा बिमायानो माथाम हांसोबो दाउबो जाबाय ओमफ्राय दा जायगाया दाबसेल' जेब्ला ओंखारगोन ना बिमाया सोर सासेया दाउनि फिसाया सानगोन हांसोआ माबाया जेनेबा हांसोआसो बिमा आरो बोरैबा सानगोन हांसोआ सानगोन दाउआ गावनि बिमा माने उल्टां जाजोबगोन आरो माथाम मानि आं दिनैसिम खोनाफेराखैमोन मानै जाजायो जेनेबा मानै बिमा जाजायो खिन्थु हांसोजों दाउजों मोनसेयावनो माथाम खेबसेनो जोबगौमोन बिदि खोनायाखैमोन आं नोंथांमोननो भिडिअ'आव देखायगोन जेब्ला बियो ओंखारगोन ना ओंखारनो जासिगोन खोमा ना हा दासो गदो
ओमफ्राय जेतिया आङो ओंखारगोन ना आङो देखायगोन आं देखायना होबोदो दिनै बेजायनो हाबसोना दं बै दा हांसोआ दंथ'यो साननैसोनि उनाव दा दसे थानानै माबा दाउआ फैलायगोन खोमा गनो थाखाय मा खालि नुदो नुबायब्रा मा दरा गोदानानै बिदि सेबबा जागोन नामा दा हाबानि खामानि मावगासिनो जों दा दसे थानानै आंथ' मावथ'वाखैनो दा आंनि खामानिया जायाखै दसे थानानै जासिगोन स' गाइस सानाबो दोबैबायानो नायलाय आं दहायनिफ्राय मा खालामखो पात्ताखौनो मोनदिया जेबो ओमफ्राय आइया बड'लेण्ड थांनो गोसो जायोना जाया जायो हा क'क्राझार दाखालि बावखुंग्रि थांदोंमोन आङो मानसिफोरा आइखौ सोङो आरो सोरबा आं कल रायलायबाथाय लोगोफ्राबो खालि आइजों रायलायनो नागिरो गोबां मानसिफ्रानो आं जेरावखि थाङाना मालाबा आं मबाइल रायलायोना आं दस्रायाव थांनानै लोगोफ्रा रायलायनो नागिरो ओमफ्राय आरो खासेखौबो नागिरबाय थादोंमोन दाखालि मानो लाबोआखै होननानै नोंखौबो सोङो जिनो मानसिफ्रा जे पसन्द जायो खोमा नोंखौ सोरबा थांनोथ' लुबैयो बड'लेण्डफोरावबो गारिखौनो गाखोनो हाया आङो बाक्सा चिरां आलासिफोरबो दङ र' उदालगुरि बिजनि ओइजा क'क्राझार बोजा मालाबा थांगोन ना थाङा थांगोन हा गारि गाखोनो हायानो गारिसो गाखोनो हायाना आं इनिखायनो जोंहानि माबा आलासिया क'क्राझाराव धेर दंना दङथ' आरो खिन्थु आं थांबाय थाबाबो आं सासेखौबो मिन्थियानो दङ नोंसोरबो दंनायाथ' बुंनानै हरा आरो माबायावबो जा उदालगुरि हरिसिङा दं आरो ओइ दिखियाजुलि माबा दङहाय दंनायालाय आरो आफानि जाथियानो माबा जा क'क्राझार बालागाथायावबो दङ ए बालागाथा दिनैसो खोनादो गोमाजोबलांबायहाय जाथि बंस'फ्रा ओमफ्राय आलासि दङ खिन्थु आङो मिन्थियाना कानेक्सन गैयाना थांबाबो हाबनायानो जाया ना ओमफ्राय आरो दाखालि मालाबा थांगोन र' नों जोंनो मालाबा मिथिया थांथारगोन ना जोंनि बे कार्बि आंलं साइडनि मानसिफ्रा थांनो गोसो जायोना आयै थांनो गोसो जायोब्रा नायनो लुबैयो आरो बड'लेण्ड साइडआव क'क्राझार ओरैजाय बड'लेण्ड साइड जेखिजाया उदालगुरि बाक्सा जेखिजाया बेजाय बड'लेण्डआव थांनो गोसो जायो आरो माने मोनसे जोङो बड'लेण्डनि आउटनि बर'फोरना माने मेन गावनि जायगा बायदि मोनहैयो आरो थांबाथाय माने बेयाव थांबाथाय बेजाय बड'लेण्ड एरियायाव हाबबाथाय गावनि जायगा बायदि मोनहैयो जोङो बेनिखायनो मोनसे उन्दैनिफ्राय आंथ' सानबाय थायोमोन दासो थांनो मोनबाय खिन्थु उन्दै समनिफ्राय माने ड्रिम प्लेसमोन आरो बेफोर जायगाया दा आङो गासैयावबो बेरायजोब्बाय आरो आं जुदि इउटुबाव भिडिअ बानायबाथाय ना दासिम आं थांनोनो मोननाय नङामोन नायो जुदि आं इउटुबाव भिडिअ बानायाबा थांनोनो मोननाय नङामोन ना मोननाय नङामोन आंखौ आरो रावबो सिनायनायबो नङामोन सिनायनायबो नङामोन गोमानानै थागौमोन आं जेनेबा रावबो सिनाया दा गामि नोङो सिङाव हाबसै माबायाव ओंखारबाय नालाय इउटुबाव ओंखायनो बयबो सिनायबाय आरो ओंखायनो दा सिनायोबो बयबो नङाबाबो जेसेबांखिनि नांगौ बिसोर सिनायोना 1 लाख मानसियाथ' सिनायोना जेरैबाबो ओरैनोबाबो चेनेला 1 लाख बारलांखादोंमोन 1 लाखनि बुहुत मानसिया सिनायो आंखौ माने होमबाबो माने दा इउटुबाव नङाबाथाय थांनो मोना माने बेफोर ड्रिम प्लेस आरो जेखिजाया बड'लेण्डआ आंनि दा थांबायबो आङो बुहुत बार आरो गोबां बार थांनो दंबावो बाबा आंनो थान्दा मोनसे लोंहोदोहाय आं लोंहैनि थां